Tumarbay. Nơi lại xong đâu được. Wow. Nơi. Khả bấy bên này. Hello लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गोदान भिडिअ बरायना लागायनाय जाबाय जोङो दिनै बिराद गरम नालाय सान्दुङा एकदम थिं दुंथारदों बेनिखायनो जोङो मोनसे भिडिअ लाना फैगासिनो आरो नोंथांमोना जोंनि भिडिअ जोबजासिम नायलांबाय थाबानो जाबाय जोङो माने सान्दुंजोंनो दाउदैखौ एवनानै जागोन आरो मोनगोना मोना मोनमारगोना मोनमारा बै गोबां मानसिफ्रा दि बानायनानै ससियेल मिडियाफ्राव हगारगासिनो जोंबो नायगोन आरो दिनै नोंथांमोना भिडिअ लोगोसे थाबाय थादो जोङो नै दखानाव दाउदै लायनो थांसै थोदो बिदिब्ला लोगोफोर दाउदैखौ लायग्रोना लानिसै जोङो फैद' नै फैद' सान्दुं गोसाथारलै अयथासार सान्दुंखा नै मोनमारगोनदां दिनै नायथारगोन जों मोनमारगोना मोनमारा लोगोफोर जोङो नै दाउदैखौ लानानै फैबाय दाउदैजों टमेट'जों आरो दा टमेट'खौबो जोंना हागासिनो नै साराय दुंगौमानि सारायखौ जोङो दा सान्दुङाव दोननानै लाखाबाय सान्दुङाव दोननानै एकदम सान्दुंजोंनो दिनै ट्राय नायखागोन आरो मोनगोना मोना दुंबाय दा जा एसे दा नै नोंथांमोना नायदो सान्दुङाव जों दोनगासिनो नै जोङो सारायखौ बे सान्दुङाव दोनखाबाय आरो दा दै दंमोन दैया रानबाय बावबा बारा मोजां जानाय नङा ना आजा बो दोनदो थां बेयाव दोनहैदो सिला गेजेरावनो एसे लांबाव बैजों बैयाव बारा गोथौआव नैबेयावबाव बावनो दोनदो दा नै गेजेरावनो दोनखाबाय जाबाय एबाराव जोंना साराय दुंगौमानि नै मैगंफ्राबो रेडि जाखाबाय दाउदैयालाय दाउदैखौ देफ्रुनानै माबाखादो गिलासाव दे गोख्रै गोख्रै जाखाबाय नै सामब्राम दरनैसो लाबोदो ट्राय नायथारखागोन आरो जोंना साराया दुंगासिनो लोगोफोर दिनै हले सान्दुंनि माबाजोंसो जाखागोन जोङो रानबाय नै दै दङमोन गैला नै एसे दंबावो दैया रानजोबाखै दाबो सान्दुङा एसे खम जाबायलै बै सल्थाखौ एसे बोफ्लाव हरनांसिगोन सल्थाखौ एसे बोफ्लावनांगौ होमबासो जासिगोन साना बांद्राय होख्लायबाय रेडि जाखाजोब्बाय नै सामब्राम हानानै लाग्रोबाय दायो सान्दुङाबो नै गैला एसे बोहैग्रोथारबाय दाउआ जोंना न'आव दाउआनो गैया एकदमबारे मालायनि दाउआसो डिस्टार्ब रेडि जाखाबाय नै हाखानानै लाजोब्बाय बानलु हैना होआ बानलुबो होदोरा बानलु लाबोआखैनो मोनमारगोन ना मोनमारा सान्दुंजोंलाय मोनगोन दा मोनो मा मोना बेलायथ' सान्दुं दुंनायाव मोनथारो दिनै जानाय नायनोसै आरो सान्दुंनि ओंख्रि दाउदैजों टमेट' सिगां बेसोरखौ हानानै लाग्रोबाय आङो दाउदैयाबो देनानै माबाखादो आवलायना लाखादो साम'सजों हाखांबाय बे जाबाय सामब्राम बानलुफ्राथ' जाखाबाय नै दा दाउदै दंबावो जोंना सान्दुङाबो होख्लायखाबाय खाफालाव देदोरा नों गोदो देनाय बायदि ओरै खाफालाव देनाया ओरैनो र' खाफालाव देबासो साबसिन मोनोनोलै गोथाङै लोङो नामा बे लोंजाया बियो बुरजा जादोंब्रा दैसोलै एवनो गोमो
बेखौ दा आरो दखानाव फानहैबावसिगोन जोङो न' खाथिनि दखानाव नायद' दुंदोंना दुङाखै नायदो दा नायदो नै लोगोफोर गोबां दुंबाय नै नैबे दै एसे दङना बेखौ गारनोसै दैया मानो होनबा राना थाब सारायाथ' बिराद गुदुं दुंबाय दांनो हालायला जाबाय जाबाय दे आवलिबाय आयु गाइखेर बायदि जाबाय रङानो बारा गैया दै सालानिखाय बिदै गोथाव दा दुंबाय नै थाव होनोसै लोगोफोर नायदो नै दुंमारबाय नै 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 नायलाय जाबाय दुंनानै होबाय जोङो नै थाव फेंफोना जालायखाबाय नै नायदो दाउदै सान्दुङाव गरम रंजादों मोसानांगौब्रा एसे नै उखुन्दै खुलायखाबाय बिराद गरम जाबाय बाब सान्दुङा बिराद गरम दे होदो सामब्राम होदो बाब नै क्या सीन है खालायबाय सान्दुङाव नै एवनाया होदो होखादो जासिगोनदां दुंथ'नांला होखादो होखाबायबो नै सान्दुंनि जा गोबाव जाबायलै नायनांसिगोन खोबना दोननाया मोनसिगोनदां नै फैद' नायफैद' बोखारना नायफैद' मोनसिगोनदां दाउसो फैलायथारबाय दे नायद' बरिया जाबाय नै गोदौगासिनो नै मोनसे एसे नांबावगौ एसे दोनबाव मानो गैला नै रोमै जाबाय मोनखोना मोनदा नायद' मोनबायदां लाना थांदो मोनबायबा मोनबायानोथ' मोनबाय औ थांदो होनबालाय जाबाय मोनबायलै लोगोफोर जाजासिगोन गोथाव जागासिगोन न' सिङाव संख्रि साखिदो दे बावनो संख्रिखौ बाव साखिदो मोनखाबायबालाय बरिया जाबाय सान्दुंजोंनो नै मोजां नुबायना जासिगोन एबार दालि जहल मैथाजों एम्फौ दाउदैजों टमेट' बाथोन सान्दुङाव एवनाय दाउदै गोथाव जाथारबाय माने संख्रि बानलुआबो थिग जाथारबाय लोगोफोर भिडिअखौ नायनानै माबायदि मोनखो कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामहरबानो जाबाय जोङो बेखौ एन्टारटेनमेन्टनि थाखायल' खालामदों सिरियास नङा दे सिरियास लानो नाङा एन्टारटेनमेन्टनि थाखायल' लोगोफोर भिडिअखौ माबायदि मोनखो कमेन्ट खालामहरदो आरो हायोबा भिडिअखौ शेयार खालामना होदो गोदानै फैनायफ्रा साबस्क्राइब खालामलांदो आरो जोंखौ सापर्ट खालामनो गोसो दङब्ला थेंक इउ स' माच जय बर' हारिनि